बुथ पार्टिसिपेट खायने माना खलायै बुथ न आमतै हाय बयकट खाया हाय ब किसा तिब्रासा अंशनि बरक न तिनि सिनि बुबाग्रा नि बिबि प्रगा ब लोकसभा नि एमपि इंकामो कारण हिंकाय सोंनुगो अ रेवती त्रिपुरा बाय प्रगा नि बुथ परसेंटेज डिफरेंस करै ओ बरक सावै खोनारखा सिनि राजानि बुसक प्रदुत किशोर देबबर्मा लोकसभा व बनि बायनो तबगुई जे बुध बाजार फाइफर जे फेलंगै पैमानि न तुयै सावै खोनारखा टीपीएफ सं बीजेपी नि व रांसावै बुथ बयकट खायै तंमा बायसि फेलंगै पायो हाया खेलाय रेकती एमपीसी सामाया ओंखामों हनै सावै खोनारलाहा इंखे जे टीपीएफ जे खायनै रक थं पार्टीनिनो याकावै फाइबायै खायफैनै रक मंगनो बर्तमानि बांगै याकाय फाइबाय हमले सिनि बरक रक एमडीसी एमएलए मंत्री एमपी सिसारलायसिवो सिनि बरक रकनि कपालनि बिरमान कागलिया सालफायवो तेसि बिरमान मालायो सालफायवो तेसि सातक जाकलायो एमएलए सि सलाय जाकलायसिवो एमडीसी सि सलाय जाकलायसिवो मंत्री सि सलाय जाकलायसिवो एमपी सि सलाय जाकलायसिवो हाफानो सिनि बरक रकनि कपालनि बिरमान कागलिया इके हानि बांगैनो जों बुथ रलायै जों मुंसानो मालायलिया जों मुंसानो खायलायमालिया हानि बांगै जों बुथ रलायलिया बुथ बयकट खायगिसि तंसिनाय हनै जे बीजेपी खायनै रकबो याकावै टीपीएफ बो फाइबैलाहा सीपीएम खायनै रकबो सीपीएम याकावै टीपीएफ बो फाइबैलाहा कांग्रेस खायनै रकबो कांग्रेस याकावै टीपीएफ बो फाइबैलाहा आईपीएफ टी खायनै रकबो आईपीएफ टी याकावै टीपीएफ बो फाइबैलाहा आईएमपीटी खायनै रकबो आईएमपीटी याकावै टीपीएफ बो फाइबैलाहा खलायै बरक जतनो याकावै फाइबैलाहा इंखे ओ जागावो खाली कांग्रेस निसिनिनो याकावै टीपीएफ बो फाया थं पार्टीनिनो याकावै फायो जतनिनो बुथ ताजाकबायो उबरक जे बुथ बयकट खायमा जागावो इंखे टीपीएफ संते बरक निजे बुथ बयकट खायमानि एडीसी इलेक्शन 2015 निसिनि बरक बुथ बयकट खायला बनि परेगै 2018 नि विधानसभावबो बुथ बयकट खायला इंखे लोकसभा 2019 निवबो बुथ बयकट खायला एखे आफ्रो निव जे बुथ जे फेलंगै पैमेनि सिनि राजानि बुसक जे बनि बायनो तबगु जे फेलंगै पैमेनि बो टीपीएफ संनि बांगैया तमानि हमाले बो कायसा कांग्रेस पार्टी सिखायवै दंगु एखे उ जागावो जे कांग्रेस पार्टी खायनै रक कायसा सि रगुइ बुरनाय एखे जेते अलका पार्टी खाय दंनाय रक बरकबो रफिनाय जे टीपीएफ बुथ बयकट खायमा बाय जतनिनो बुथ ताजागो एखे बननो सिनि बरक रकनि थानिवो उ बरक सावै खोनारगै दंगु जातिगत तुयै सावै खोनारगु जातिगत डिवाइड खलायगै दंगु के अमो हाय खलायगै जातिगत तुयै डिवाइड खलायगै दंमनि बेलायखेनो जाया जमातिया गुथपाय रियां कलय काइपें मलस रांखल नवातिया त्रिपुरा जतनो सिनि दफानि बरक जों जतनो थासा खलायलायैनो जातिगत खागलाया खलायै तंलायबानि नांगो जों जतनो हायसे सातक जाकलायजा फातार हानि फायनाय बांलादेश सिरक बाय जों अरनिव सिथाय जातिगत खागलायै तंलायफैखांखे बेलायखेनो जाया अमो हाय खलायै जातिगत रक डिवाइड खलायै ता तंदि अमो हाय खलायै जातिगत खागै ता तंदि जतनो जों थासा खलायलायगि सिमा तंलायनाय सिनि बरक रक हायनो बिरमान मालायजा हायनो सातक जाकलायजा जों असक जों जाल तंलायो असक बिरमान तंलायो के अमो हाय खलायै जातिगत रक खागै ता सालायदि जातिगत रक ता खागलायदि जनि अबो फानो सालांथों जाति फानो सालांथों हायफानो बो सिनि बरक नुसानाय जे बन तैलायै अमो हाय खलायै ता खामरे लायदि अमो हाय खलायै खारसिता नांलायदि अमो हाय खलायै जातिगत ता खागलायदि
जेनि जातिफानो जालांथों बो चिनि बरकनो जानाय हाफानि चिनि बरकनि बांगै बो बाहाय खलायि काहा खलायमानाय बोनि बांगै सिवां सकलायदि बोनि बांगै सि तांलायदि दाबो बुबाग्रानो जारा सापोर्ट खाय फायनाय कताल गुबुननि पार्टी नयदे जेमन सापोज कांग्रेस सीपीएम पाताल कन्यान जमातियानि दल ओ गुबुननि नांनिया दल आईपीएफ नि दल ओ बरकनो देबरमा जमातिया रियां त्रिपुरा डिवाइडेड बरकनो खायनाय बरकनो आबन बगे अनिमेष तो हामिया अमगनो हामिया समगनो हामिया अनिमेष बो मेटारो अनिमेष हामिया खाबा एक्सप्लेन खायदि बो एक मात्र पाताल कन्या जमातियानो सिनसे रिएक्शन रियो आबन बगे कि तिब्रासा दफा हामिया थांगा अनिमेष देबरमा जे पाताल कन्या से काहाम अ तिब्रासा ओ बीजेपी रंग थाने रांसावै तिब्रासा रंगनो फालनाय बरक जों कुनु समय सिनि अस्तित्वनो आसावै मालिया तिनि एडिसि बुट पास उंगै तिब्रा मथा एडिसिना रुल खायमानि परे जों सिनि अस्तित्वनो जों आसा खायमानो बुहिन मानो पुन्न जमातिया उनको सीएम माने दुख आं जे पाताल कन्या हाय बरक सीपीएम नि हाय बरक फायै से बरक से अर अमा हाय खायथों जामेला अनिमेष हाय भुटानी अबथाय साकाव हानिया बरक कुछ करीना मियालाय आं बाहायके आनो सोंगि मियाओ दाउ सकांगो कायसा भिडिअ नायमानि आं ससियेल मिडियाओ बुबाग्रानो दिपुतारो सोंखा नों तामनि बागै सीएम नाहाया ईएम नाहाया एनि सामनि नोंहा पुरो बरनो फुनुगै रिखा अनिमेष भाई चिनि पूर्ण जमातिया रो आवसे पूर्ण जमातिया तो कोनो हिलिया आवसे अनिमेष साइडो जों निजेरा कायसे मीटिंग खायसे उलो सालाया ना हनिसो दुखा कसो खायो बसो पॉलिटिक्स नालाय बसो सितरामा बिनि वानसुमनि बेलाय बरक आबो तो गबो बोनो कोनो किछु रेनो तंगा नामनि पद अनिमेषने बुरि खानकी हाय बुरि खानकी न तुई संसार खाख्लाय आ संसार जेखमान टिकिया बो बायनाय वो अनिमेष हायनो बो बुरि खानकी नि दे yang bedal thane boyon nokoli khaina jortile rengo अनिमेष बो अनिमेष हाय भुटानी अबथाय साकाव हानिया बरक कुछ करीना मियालाय आं बाहायके आनो सोंगि मियाओ दाउ सकांगो कायसा भिडिअ नायमानि आं ससियेल मिडियाओ बुबाग्रानो दिपुतारो सोंखा नों तामनि बागै सीएम नाहाया ईएम नाहाया एनि सामनि नोंहा पुरो बरनो फुनुगै रिखा अनिमेष भाई चिनि पूर्ण जमातिया रो आवसे पूर्ण जमातिया तो कोनो हिलिया आवसे अनिमेष साइडो जों निजेरा कायसे मीटिंग खायसे उलो सालाया ना हनिसो दुखा कसो खायो बसो पॉलिटिक्स नालाय बसो सितरामा बिनि वानसुमनि बेलाय बरक आबो तो गबो बोनो कोनो किछु रेनो तंगा नामनि पद अनिमेषने बुरि खानकी हाय बुरि खानकी न तुई संसार खाख्लाय आ संसार जेखमान टिकिया बो बायनाय वो अनिमेष हायनो बो बुरि खानकी नि दे yang bedal thane boyon nokoli khaina jortile rengo अनिमेष बो